खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खनसे बावनाय जालायबाय ओमफ्राय दिनै जोङो माबायाव थांनायदो दुब्लियाव खांख्राइ जावनो थांनायदो ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि खांख्राइ जावनायखौ खांख्राइ मोनो कि मोना मिथिया आरोना जिखुनु दानि मोनसे दानि फुङाव मासे मोन्दोंमोन बि मासेखौ ओमफ्राय उनाव बाथोन जानानै बाहेबायल' मोनजादों बेनिखायनो लुगैफिननानै थांफैलायनोसै आरो खांख्राइ जावनो दा बेलासे मोनानि नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नोंथांमोनाबो बारा गोजानाव थाङा आरोना जोंहानि दुब्लियावनो जावगोन आरो बे जोंहानि हाखर नै अमाया आयंलानि अमाया माथामानो दं बेयावनो नायनोसै आरो खांख्राइ गुदुंफोरखौ माथि दं माथि गैया थास'आ जि मोजां जादों नै आयं बुरिया गायनानै होमबालाय थास' आथिं थांदों थाङाखैबा सेन खानस्रिखा माबालाय गैया बेयावनो होग्रोखाबाय आरो जात्रा बाबाद्राय जाबासो नों आलि जाख्लाबनानै गैथारा खोमा बेयाव फिनलायो जों बाबानि मोनसेबो दामजागोन जों आलि जावदों होननानै हाँ ये पर है दे बुआय मा गोथौ साखलाब दङ खांख्राइ दङ मोनखादो आं दाख्लै खन'नो फैदोंमोन ओमफ्राय खन'नानै माबायानो गैया आं माबा गिनानै खन'आखिसै इदि थाबा आंनावसो नांगोन दस' ला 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 मोनाबिलि थान्दा गुसु मोजां नांदो आरो दैयाव दे नै हानजाव खाना मालथिङा हमद' हि मोनजा मानसिगोन बाथोन दि मासनि गोदोबा जामिनि ना हाखा खांख्राइबा माबा खांख्रायानो जात थायोनो आंबो मिथिया ओइ नै गोदोरथार माथो मासे मोनबाय आरो मारै नों दा जाजासिगोन जोंनो थौ आग बारायनोसै आक्रमन होनलायनाय दयावबो मासे दं आरो ना माबानिफ्रायनो हाबलांफैनायखौ नुखादों जों एसेबा ओरैनोसो नांगोरदों गरंआनो फिसा माबाया गुदुङा अखा हायां जादों अखा हागासिनो ओमफ्राय नै जोंहा इयाव हेवना दोनखाबाय आरो एबार गासिनो गोदोर हेवदो संनो सिगां फिसामोन बेयाव खोथिया फोगोन फोनानै ओमफ्राय इयावनो जोंहा बेखिनिल' आरो जोंहानि हाया बेयावनो माइ गायो जोंहा या जोंनिया खांख्राया मोनसेजों खन'बा मोनसेजों ओंखारो माने जाबाय जामिनि फिसाथार खाथि गैला बेयावबो मासे दं आरो दिहुननो नायाखै गाबाय हा बि गोरलै मानसियानो इमान दादागिरि इयो अखारा देहाखौ सुस्रालाय मानसिनि गोरलैनाय दिनसे इमान दादागिरि इमान खस्थ' जावदो इखौनो ओमफ्राय ओइथिबाय दंबाय खोमानो इथि मोनसे ओइथिखैलायथ' ओइथि थांलायनोथ' स्रां इदि खोमसिथार माथाम जाबाय माथाम माने मासेया गोरलैथारना एख' नङा दाख्लैनो नांनो थाङो बेजों माबा खांख्राइनि माबाफोरानो गुदुंफोरानो गोरलै आखायानो हाबजाया ओमफ्राय माबायानो मोनानो आखायानो हाबजायाबा जावबाबो रास्ताखौ नागिरना मोना गारना फैबाय जों इदि मोनथाम ना मोनब्रैसो हाब्रुजा आं दाख्लैनो खन'आव आं बाय गैया मा माथो इयाव मासे दङ आरो दाबो खननो नालाय एखेबारे गाथाया गोदोर ना माबाया लानायालाय इखो आखाइ अरसि दिलै लाबां लाबोबाय नोंखा सितलायाव हाय जाबाय माब्रै जाबाय माब्रैल' जाबाय दासो मोनाथारबायबो थांसै खोमा र' दसे थानानै थांखानोसैनो आरो गैलालै माब्रै जाबाय दे माब्रै न' माब्रै जाबाय थांसै मोनाथारबाय नै मोनसे नैया गैखाया बे ओरैबाबो गाथानि फिसाखानि बिदि जावखागोनलै दे गोथिं लास गायो थांनोसै आयौ पिछला जाबाय ओइ नै दि आगबाय गोदोर माबा जाबाय दे जामिनि माथाम ओइ नै
गुबाय बेंग्रा खारबाय मानसिबा ओइ नै नोङो र' फांना र' ओइ बेंग्रा एमान गोरलैलैल'लौ बिनोसो जि मोजां माबा खुरना थायो गाता खुरना थायो सयथा जाबायना हा बाल थाइजौदो माबा जानो बाथोन थाइजौदो माबा इखो दा एवगोन पियासबो एवगोन फालौबो एवगोन ओमफ्राय उनाव थाइजौ गोथां होनांगोन बजि गोथाव जाखागोन जाबायलै गाइस न'आव थांसै माबा जाबाय 6टा दों फिसा 6टा जाबाय इखौनो दा बाथोन जानोसै खुगा दै थाबथानो आन्थारो ओइ गस्लाया लाय नै मोनाबायबो बाबा दोनबा रायजासिगोन जों आलि जावख्लाबजोबनाय बाला ला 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 नोंथांमोनाबो सोर खांख्राय जानानै मोजां मोनो आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो ना आंथ' बिराद मोजां मोनो खांख्राय माने आगोल जायामोन आरो आंबो खांख्रायखौ उनाव दासो जाग्रा जाबाय फनाव मेबाय ओइ गाथाया नैथिसो खोमा गैया ओइ नैथिसो गाथाया बाति जोंहानि हाखरनि दैया इदि ओरै बोहैबोयो आरो ओमफ्राय दै बुरजा जाबाथाय नाया खारजोबो इदिनो थांनाय खनसेयावबो बानपानियाव खारजोबथारदो नाया हेय अमा फिसाफोर मोनामसोदो अमा फिसा लाब थ' खांख्राया बेखिनियानोसोमोन आरो ओमफ्राय उनाव बे मानसिखौनो फार्स्ट मोनदोंमोन आरो बेखौनो थ' आंनि भिडिअ बेखिनियानोसोमोन नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय बाय बाय